खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउट्युब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 4 मे 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला एबा भिडिअ'आव गोदान फैदोंब्ला जाहाथे इउट्युब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटीखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअ'खौ जागायनोसै। गिबियावनो दङ गोजोननाय आरो जौगानाय फारसे आगान सुरनाय हाबाफारि। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मैया क'क्राझार सोहोराव थानाय ग्रीनफील्डआव सानसेनि हाबाफारिजों गासै 1 लाख सुबुंनि थांखि लानानै मोनसे रेली खालामनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दायो हाग्रामा महिलारिया बिथाङा दाब दाब जायगायाव बायदि हाबाफारि लानानै प्रमद बर'नि हेंथायै बायदि मुं सुनायफोरखौ रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायनो आरो आथिखाल गावनि सरकारा बेसेबां खामानि मावनो हाखो बेफोरखौ फोरमायनो थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे श्रीरामपुराव जों नङा गावसोरसो थांनाय 10-15 बोसोराव बायदि सिन्डिकेटनि रां खाङोमोन आरो बियो गावनि गोजाम आखुखौ बुरखांफिननायसो जायो होन्नाबो बुंथिबावो मानगोनां प्रमद बर' बिथाङा। फारसेथिं मिथिबावनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिनि बियाबनिफ्राय गासै 15-20 रोजासो सुबुंफोरानो बाहागो लाफैदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव आसामनि मानगोनां मन्त्रि उथखावगोरा ब्रह्मजों लोगोसे दोलोनि गासै एमएलए, इएम आरो गासै दैदेनगिरिफोरानो बाहागो लाफैजोबदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। अनिल मुसाहारिनि खौरांगिरि मेल। हाग्रामा महिलारि बिथाङा मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेटनि रां खांनायनि सायाव नंखाय अजद होनायखौ रोखाथि होनायनि सायाव बे खौरां मेलखौ लानाय जादों। नंगौ, दाबावैसो हाग्रामा महिलारि बिथाङा श्रीरामपुर गेटनिफ्राय प्रमद बर'आ लाख लाख रां खांबाय थायो होनना गोबां मेल मिटिंनि गेजेरजों बुंबाय थानाय जादों, जायहा मोनबो बिथा गैया होनना फोरमायदों। अदेबानि हाग्रामा महिलारिनि दिनावसो कौटि कौटि रां खाङोमोन। लोगोसे हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि रायजो खुंनाया हा अख्रांनि फारागथि दं। मानोना हाग्रामा महिलारिनि समाव गोबां बुथारनाय सिथारनाय जायोमोन, नाथाय दायो गोबां सान्थि फैबाय होन्नाबो फोरमायथिना होबावो मानगोनां अनिल मुसाहारि बिथाङा। गभर्नमेन्ट कलेजनि स्टुडेन्ट इउनियननि बिसायख'थियाव टीम इन्टिग्रिटिया देरहासार। मैया 3 मे खालि बोसोरफ्रोमबो जाबाय थाग्रा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव टीम इन्टिग्रिटिनि जानानै जीएसखौ लानानै गासै 7 बिजाथिफोरा देरहासार जायो। फारसेथिं टीम इउनाइटेडआ मोनबा मासियाव देरहासारनो हानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैयानि बिसायख'थिया फरायसालिनिब्लाबो बेयाव थोंजोङै राजखान्थि आफादफोरखौनो बाहागो लानाय नुनो मोननाय जादों, जेराव टीम इन्टिग्रिटिखौ हेफाजाब होदोंमोन बिएसइउ, बिपिएफ आरो बनसुफोरा। बे बाथ्राखौ रोखा खालामना होयो बिएसइउनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङा बुंदोंदि बिएसइउजों हेफाजाब होजानाय माने बिपिएफ देरहानाय आरो बिपिएफ देरहानाय माने हाग्रामा महिलारि देरहानाय होन्नाबो बुंथिना होबावो। फारसेथिं बे बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारिनि गोबां जै धोनिफोर होनायखौ नुनो मोननाय जादों। एनएलएफबिनि लेङाइ आफादगिरि बख'खौ एनएलएफबि आफादनिफ्राय बोखारनाय जाबाय। नंगौ, मैया एनएलएफबि आफादनिफ्राय गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखा खालामना होनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बि बख' बिथाङा आफादनि संबिजिर आरो डिसिप्लिनखौ लाखिनो हायै एबा आफादनि हेंथा हाबा मावनायनि थाखाय बिथांखौ रोखाथि होनो थाखाय सम होनाय जादोंमोनब्लाबो, नाथाय बिथाङा रोखाथि होनो हायैनि थाखाय बिथांखौ मैया मोनसे जेनेरेल काउन्सिल मिटिंनि गेजेरजों आफादनिफ्राय एरख'नाय जायो होनना मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों फोरमायथिना होनाय जायो। केएलअनि सासे सोद्रोमाखौ पुलिसआ हमदों। नंगौ, दा साननैसोआव क'क्राझार जिल्लानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय केएलअ उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ हमबाय थानाय बायदिनो मैयाबो फिन आरोबाव केएलअनि सासे सोद्रोमा
शान्तानु महन राय मुंनि सोद्रोमाखौ कसुगाव आरो क'क्राझार पुलिसनि जथाय नायबिजिरनायाव हमनो हानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दायो हमजानाय केएल' उदखारि हान्जानि सोद्रोमाखौ क'क्राझार पुलिस थानायाव लाबोनाय जाबाय होननाबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गोबां बिबांनि हाथियारफोर बोखांनो हानाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद थानानि सिङाव सिखा रिदाङा ओनसोलाव थानाय आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव बे गोबां बिबांनि गोहोगोरा हाथियारफोरखौ बोखांनो हायो। मख'जाथावदि दायो आसामाव बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय गोहोगोरा हाथियारफोरखौ बोखांनो मोनबाय थानाय जादोंमोन। नाथाय मैयानि बोखांजानाय हाथियारफोरा सोरनिमोन बेखौ दाबो रोखा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।